खुलुमबाय रिलाइभ निउज 24 नि स्टुडिअ'आव रादाबखौ फरायदों आं अनजु ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। आमेरिकानि व्हाइट हाउसआव डनाल्ड ट्राम्पनि मददगिरिफोरा गाग्लोबदों। जिएसपिनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव हाबफैदों। आसाम गेजेर सोलोंथाइ बर्डआ रुटिन फोसावबाय। बारग' एनडिएफबिफोरनि केसफोरखौ बोखारनो मोनब्रै स्पेसियेल कर्ट फसंबाय। आइजोफोरनि रैखाथिनि थाखाय डायल 112 खौ बेखेवसिगोन। दानिया आबुं रादाब। आमेरिकानि वाशिंटनआव गोबां दावराव-दावसि जादों। आमेरिकानि आफादगिरिनि मासिखौ लानानै डनाल्ड ट्राम्प आरो जो बिडेननि गेजेराव दावराव सोमजिदों। डनाल्ड ट्राम्पनि मददगिरिफोरा केपिटल हिल्सआव रोजानिबो बारा सोमावसारदों। सोमावसारगिरिफोरा व्हाइट हाउसनि सेनेटआव हाबदों। पुलिसआ टियार गेस गावदों, गुलिबो गावदों। डनाल्ड ट्राम्पनि मददगिरिनि सासे आइजोनि देहायाव गुलि नांदों। गुलि नांजानाय आइजोआ गोब्राब जोखोम जानांदों। दावराव-दावसिखौ सामलायनो वाशिंटन सोहोराव लकडाउन होनाय जादों। मैया बेलासि 6 रिंगानिफ्राय दिनै फुंनि 6 रिंगासिम कारफिउबो फोसावदों। आमेरिकानि संबिजिरखौ 25 थि सोदांनाय जादोंमोन। बे सोदांनायनि उननिफ्राय आफादगिरिनि मासिनि बिसायख'थिनि जेननाय देरहानाय आरो मासि आजावनायखौ लानानै मोनसे दुंहाव थासारि सोमजियो। संबिजिरनि बायदियै गोदान आफादगिरि मासि लानायाव लेङाइ आफादगिरिनि गेजेरजों मासि लानायनि बाथ्रा दंमोन। थांनाय नबेम्बर दाननि 3 खालाराव डेम'क्रेटिक पार्टीनि जो बिडेनखौ देरहानाय आफादगिरि होननानै फोसावदोंमोन, नाथाय रिपाब्लिकेन पार्टीनिफ्राय देरहानानै जाबाय थानाय आफादगिरि आरो दानि बिजाथि डनाल्ड ट्राम्पआ गनायनानै लायाखै। जाहोनाव बे दावरावआ जादों। डनाल्ड ट्राम्पनि मददगिरि रिपाब्लिकेन पार्टीनि रोजानि बारा सोद्रोमाफोरखौ डनाल्ड ट्राम्पआ थुलुंगा होदों होननानै मिथिनो मोन्दों। नबेम्बर 3 नि उनाव हाउस अफ जुडिसियारि कमिटिआ आमेरिकानि लेङाइ आफादगिरि माइक पेन्सनिसिम डनाल्ड ट्राम्पखौ आफादगिरिनिफ्राय बोखारनो गांसे लाइजाम हरदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला, लाइजाम मोननायनि उनाव लेङाइ आफादगिरि माइक पेन्सआ खामानिखौ मावनो आवगायदोंमोन, नाथाय डनाल्ड ट्राम्पआ मानियैयाव खामानिखौ मावनो हायाखैमोन। डनाल्ड ट्राम्पआ माब्लाबाबो नागारनाय नङा, माब्लाबाबो फावसायनाय नङा होननानैबो बुङो। बुहुमनि गोहोगोरासिन हादोर आमेरिकानि बे जाथायनि सायाव नेट'नि चीफ जेन्स स्टलटेनबार्गआ सुबुंखान्थिखौ मान होनांगौ होननानै बुङो। जार्मानिनि फरेन मिनिस्टार हेको मासआ सुबुंखान्थिनि सायाव दावराव खालामनायखौ बन्द खालामनांगौ होननानै बुङो। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बे जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायो। दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोजोननि गोहोखौ आवगायहोनांगौ होननानै बुङो। बिटिसि खुंथायनि गाहाय खुंगिरि एबा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लानाय इउपिपिएल दोलोनि क'क्राझाराव थानाय गाहाय मावख'आव खुंनाय मेलाव नब कुमार सर'नियानि दैदेननाय गण सुरक्षा पार्टीनि सा 10 दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां हेफाजाबगिरिफोरा मैया इउपिपिएल दोलोआव हाबो। इउपिपिएल दोलोआव हाबफैनाय गण सुरक्षा पार्टीनि दैदेनगिरिफोरनि मुङा जाबाय सराइबिल बियाबनि बिजाथि धजेन्द्र राभा, जमदुवार बियाबनि बिजाथि पंकज दास, कुसुगाव बियाबनि बिजाथि रनेन्द्र घोष, बावखुंग्रि बियाबनि बिजाथि थानेश्वर राभा, सालाकाथिनि सन्जय सर'निया, श्रीरामपुरनि हाफिजुर रहमान, गुमा बियाबनि बिजाथि मफिदुल आहमेद, खैराबारिनि अरुण बर', नाग्रिजुलिनि डेनिल मार्डि आरो फासनै सेरफांनि बिजाथि रबिन मुर्मुमोन आरो बिसोर बिजाथिनि अनगायैबो गुबुन दैदेनगिरिफोराबो इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों दि गण सुरक्षा पार्टीनि दैदेनगिरि आरो गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैनानै गावसोरनि थि थांखिखौ लादों आरो क'क्राझार आरो चिरां बे मोननै जिल्लायाव इउपिपिएल दोलोखौ गोख्रोंसिन खालामनो आरोबाव खामानि मावनायनि गोनांथि दं होनना बुंदों। এটাৰ পিছত এটা ডিপাৰ্টমেণ্ট আলোচনা কৰা আৰম্ভ কৰিছো। চৰকাৰ অহাৰ পিছত আজি শিক্ষাৰ লগত আলোচনা কৰিছো আৰু আমি কৈছো যে শিক্ষা ডিপাৰ্টমেণ্টটো প্ৰথম দুৰ্নীতিমুক্ত হ'ব লাগিব, কাৰণ আজি বিশ্বত যদি এটা সভ্যতা গঢ়িছে এইটো শিক্ষাই গঢ়িছে আৰু শিক্ষা ডিপাৰ্টমেণ্টটো যদি দুৰ্নীতিপৰায়ণ হয় তেনেহ'লে আৰু আমি একো চিন্তা কৰিব নোৱাৰো। এইকাৰণে মই বিষয়াসকলক আহ্বান কৰিছো কি কোনো এটা শিক্ষাৰ কাৰ্যালয়ত যাতে টকা পইচাৰ লেনদেন নহয়, এইটো মানে তেখেতসকলক আহ্বান কৰিছো। আৰু ইয়াৰ লগে লগে আমি কৈছো আজি ভাৰতবৰ্ষই নতুন শিক্ষা নীতি বনাইছে, অসমৰ আছে। আজি বড়োলেণ্ডত যোৱা 17 বছৰত কোনো শিক্ষা নীতি নাই। এইকাৰণে আমি এমাহৰ ভিতৰতে বড়োলেণ্ড এটা শিক্ষা নীতি আমি তৈয়াৰ কৰিবলৈ আমি বিষয়া শিক্ষক সব মিলি
সমাজ সিভিল সোসাইটি সব মিলি পেলাই আমি সুন্দৰ এটা শিক্ষানীতি বনাম যি শিক্ষানীতিত ভাৰতবৰ্ষ অসমৰ পলিচিৰ লগতে স্পেচিয়েলি আমাৰ অঞ্চলৰ বড়ো আদিবাসী ৰাজবংশী অসমীয়া বিভিন্ন ছাত্ৰ ছাত্ৰী মাইনৰিটি সবৰ ছাত্ৰ ছাত্ৰী যাতে গুণগত শিক্ষা ল'ব পাৰে ইয়াৰ কাৰণে আমি কিছুমান পলিচি তৈয়াৰ কৰিছোঁ আমি এই কথাবিলাক লৈ পেলাই কাউন্সিলত আমি আলোচনা কৰি আছোঁ এটা ডিপাৰ্টমেণ্ট আমি চাই আছোঁ কি পলিচি আছে কি পলিচি নাই আৰু এতিয়া এই মানে 1-2 সপ্তাহ কাম কৰি পেলাই এইটোৱে বিশ্বাস আহিছে যদি কৰিম বুলি কৰিলে বহুত কৰিব পাৰে কিন্তু নকৰাকৈ থাকিলে একো নহ'ব তো সেইকাৰণে আপোনালোকৰ সহযোগ আজি আমাক লাগিব মই বিশেষকৈ ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ জিএছপিৰ যিসকল কেণ্ডিডেট হৈছিলে পলম নকৰাকৈ সঠিক সময় সঠিক ডিচিশ্যন লৈ অতি শীঘ্ৰে UPPLৰ লগত 2টা আঞ্চলিক দল আজি আমি মানে সামিল হোৱাৰ নিচিনাকৈ আজি যিখিনি অধিক সংখ্যক কেণ্ডিডেটসকলে আমাৰ লগত জইন কৰিলে মই ধন্যবাদ জনাইছোঁ आसाम गेजेर सोलोंथाइ बर्डआ 2021 मायथाइनि फैगौ मेट्रिक आनजादखौ मैया फोसावबाय। आसाम गेजेर सोलोंथाइ बर्डआ फोसावनाय बादिब्ला मेट्रिक आनजादा फैगौ 11 मेनिफ्राय जागायजेननानै 1 जुनसिमाव जोबहैगोन। मख'नो गोनांदि गुबुन बोसोरफोरनि रुजुनायाव 2020 बोसोराव कभिड-19नि गोहोम गोग्लैनायनि जाहोनाव मेट्रिक आनजादा मे दाननिफ्रायसो जागायजेनगोन आरो आयदानि 30% फराफारिखौ खमायनायबो जादों आरो आसाम गेजेर सोलोंथाइ बर्डआ फोसावनाय बायदिब्ला 2020 बोसोराव कभिड-19नि गाज्रियै गोहोम गोग्लैनायनि जाहोनाव गुदि थाखोनिफ्राय लानानै गोजौ थाखोसिमनि फोरोंथाय होनायखौ नांगौ बायदियै होनो हायैनि थाखाय फराफारिखौ 30% खमायनाय जादों आरो फैगौ आनजादाव 70% फराफारिखौल' होनाय जागोन। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मैया फोसावदों दि बारग' NDFB फोरनि केसफोरखौ सुस्रांनो थाखाय 4 स्पेसियेल कर्ट फसंनाय जाबाय। बिथाङा गावनि टुइटाराव लिरदों थैंक यू अमित शाह जी, सर्बानन्द सोनोवाल जी, हेमंत बिश्व शर्मा for setting up for special courts to speedily resolve cases against former NDFB। मिथिनाय बादिब्ला बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि आरो लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी बिथांमोना मैया हरखाब दिल्लीयाव थांदों। लोगोसे NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी आरो बिथांनि लोगोफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिटिआर गोरोबथानि 9.4 दफा बायदियै सावरायगोन होननानैबो मिथिनो मोन्दों। DGP भास्कर ज्योति महन्तआ फोसावदों दि आइजोफोरनि रैखाथिनि थाखाय आसाम पुलिसआ बेखेवगोन डायल 112 खौ। आइजोफोरा जेंनायाव गोग्लैबा डायल 112 नि गेजेरजों रैखाथिनि थाखाय जायगायाव मोनहैगोन पुलिस बिफानआ। डायल 112 नि थाखाय गिदिर कन्ट्रल रुम बानायनाय जादों। बेनि थाखाय सा 400 पुलिसनो बिबान होनाय जाबाय। लोगोसे खामानिनि थाखाय 200 गारि बाहायनाय जागोन। गुवाहाटीनि थाखाय स्पेसियेल गं 20 गारि लोगोसे मोनफ्रोमबो गारियाव मोनसे टेब्लेट थागोन। डायल 112 खौ साननैसोनि गेजेरावनो बेखेवगोन होनना DGP बिथाङा बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। नायबाय थानो हागोन रिलाइभ निउज 24।